खुलुमनाय थाबाय निउस चेनेल बिथांमोननिसिम दिनै 31 अक्ट'बर 2025 सेन्ट्रेल कमिटिनि बड' पिपल्स पार्टी जानानै जोङो 20 जन टीम फैनानै सनितपुर जिल्ला बड' पिपल्स पार्टी बे पलिटिकेल पार्टीखौ दानो थाखाय जों फैदोंमोन आरो दिनै राङापारा बे रेलवे स्टेशन खाथिनि बाथौ थानसालि कमप्लेक्सआव सनितपुर जिल्ला बड' पिपल्स पार्टीखौ मोनथाम विंसआव जोङो दाफुंनाय जाहैबाय। मोनसे जाहैबाय पेरेन्ट बडि, मोनसे वमेन आरो मोनसे इउथ। बेखौ मोनथाम विंसआव जों दाबाय। जिल्ला पलिटिकेल पार्टी पेरेन्ट बडिनिनो आफादगिरि महरै दाहाल ब्रह्म बिथां गाहायनायाथाय बिथांनि दैदेननायाव जोङो पेरेन्ट बडि पलिटिकेल पार्टीखौ जोङो दादों। बिनि उनाव वमेन विंसनि लक्ष्मी बसुमतारी बिथांनि दैदेननायाव जोङो दादों आरो इउथ विंनि मा होनोमोन आफादगिरि मुसाहारि बिथांमोननि दैदेननायाव सनितपुर जिल्लायाव बड' पिपल्स पार्टीनि बे पार्टीखौ जोङो दाफुंबाय आरो दिनै जों नुनो मोनबाय सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा बिटिआरनि बाहेरायाव थानाय गासैबो बर' रायजो राजाफ्रा बे पलिटिकेल पार्टी दानायाव मदद आरो हेफाजाब होदों आरो बोथोरनि थाखाय बिथांमोना आरो गोबां जा टारगेट दंमोन, जा फैनो आसा दंमोन, बिथांमोना फैनो हायाखै। अखानि थाखाय फैनो हायाखै, लामा गोजान उसुबिदानि थाखाय फैनो हायाखै। अब्लाबो जों नुनो मोनदों सनितपुर जिल्लायाव बड' पिपल्स पार्टी बिटिसिनि बायजोआव जोङो जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिथा लाखिनानै जोङो पलिटिकेल पार्टी दादों। खोब मोजां जालांबाय। जों आसा खालामनो हायो सनितपुर जिल्लानि गासैबो बर' कसारि रायजो राजा बिथांमोना बिटिआरनि बाहेराव बर' पिपल्स पार्टीखौ दानायाव आरोबाव मदद आरो हेफाजाब होगोन आरो गनायनानै लागोन। बिनि थाखाय आं आसा खालायबाय आरो बे आसाजों आरो जोङो पलिटिकेल पार्टीनि गेजेरजोंनो माखासे जोंनि बर' रायजो राजाफोरनि गोबां जेंना दङ। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जेंना जेथो दङ। बेफोरखौ सुफुंनाय, बर' रायजो राजाफोरनि राव हारिमु थुनलाइ आरो माखासे समाजारि बिथिङाव राजखान्थि बिथिङाव जोङो मोन्थाय दं, बेफोरखौ मोनफुंजोबनो थाखाय जोङो बर' पिपल्स पार्टी जानानै जों नारसिनगोन आरो बे नारसिननानै जाफुंसारनो होनो थाखाय जोङो आवगायगोन। बे बेलायाव बिथांमोना मदद आरो हेफाजाब होदों आरो बे थांखि आरो बिथांखिखौ लानानै जों आवगायनायनि थाखाय आरो हेफाजाब होनो थाखाय सनितपुर जिल्ला गासैबो रायजो राजा, आइ आफा, इन्टेलेक्सुवेल महलनि बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायनाय थाबाय। दिनै जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव दिनै नैथि महरै सनितपुर जिल्लायाव दादों। जोङो 31 अक्ट'बराव दिनै नैथि आरो जोङो 30 अक्ट'बराव गुवाहाटि जिल्लायाव मैया दादोंमोन। गुवाहाटि नोगोरमानि बाथौपुरि गुवाहाटि आइएसबिटि खाथियाव गुवाहाटियाव बे जिल्ला कमिटि बड' पिपल्स पार्टी पेरेन्ट आरो वमेन इउथनिखौ जोङो दाफुंदों आरो मैया आरो दिनैनिफ्राय लानानै जोङो गाबोन सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव थांगोन। 1 तारिखआव बिश्वनाथ जिल्ला, 2 तारिखआव लखिमपुर जिल्ला, 3 तारिखआव जोङो धेमाजि जिल्ला, 4 तारिखआव जोङो तिनसुकिया जिल्ला, 5 तारिखआव डिब्रुगड़ जिल्ला, 6 तारिखआव चराइदेव, बेनिफ्राय लोगोसे बिनि उनाव 7 तारिखआव गलाघाट, 8 तारिखआव नगाव, बेनिफ्राय हजाइ 9 तारिखआव, बेनिफ्राय 10 तारिखआव मरिगाव, नर्थ कामरुप जोङो दागोन 11 तारिख, 12 तारिखआव साउथ कामरुप दागोन, नलबारि, बरपेटा, बिदिनो कन्टिनिउ जोङो आप टु करिमगन्ज हाइलाकान्दिसिम 24 जोङो नभेम्बरसिम जोङो जिल्ला कमिटि दानो थाखाय जोङो सिडुल प्रग्राम खालामबाय आरो जोङो दिनै 21 सा लानानै जोङो आवगायदों आरो दिनैनिफ्राय कन्टिनिउ जोङो दालांगोन। 2026आव बिधान सभा बिसायख'थि बेवहाय नोंथांमोना बाहागो लागोन आरो साबेसे केन्डिडेट होगोन बायदि?
2026आव बिसायख'थियाव जेनेरेल इलेक्सननि जा बिसायख'थियाव जोङो बाहागो लाया। जोंहा गिबि थांखियानो जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जा बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थि जेला जागोन बे काउन्सिलाव जोङो बाहागो लानो थाखाय थाम थिम खालामनो थाखाय जोङो बर' पिपल्स पार्टिया जों आवगायगोन। थांखिया बेनो। दिनै जोङो जोंनि जि गोदान राजनितिक हान्जा BPP जों सनितपुर जिल्लायाव दिनै दाफैबाय आरो जोङो सारा आसामनि 24टा जिल्लायाव जों दानो सानदों बेखौ। दिनै सेन्ट्रेल बडि दाबाय, दा डिस्ट्रिक्ट बडि जों दागालांगासिनो दं आरो डिस्ट्रिक्ट बडि दाखांनायनि लोगो लोगो जोङो समस्ति बडि दागोन, बेनि उनाव प्राइमारि बडि जों दागोन आरो। जों दिनै सेकेन्ड टाइम, मैया जोङो गुवाहाटियाव दादोंमोन। फार्स्ट गुवाहाटियाव दादों, सेकेन्ड दिनै सनितपुर, गाबोन बिश्वनाथ, बिदिनो माने कन्टिनिउ जों थांबाय थासिगोन आरो सिरियालि। दिनैनि जोंनि जिथुनिखि बर' इउथ बा बर' लाइमोनफोरा दिनै गोबाङानो राजनिति बेलायाव गैया माने। दिनै बेनिखायनो बयबो आरो जोंनि लाइमोनफोरा पलिटिकेल बेलायाव माने राजनिति बेलाखौ माने मैखोम बाहागो लानांगौ, जेरै गुबुन हारिनि मानसिफोरा जेरै लायो। दिनै कंग्रेसआवनो जा, दिनै BJP-आवनो जा, गुबुन गुबुन हारिनि मानसिया जेरै लायो, बेबायदिनो जोंनि लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय माने पलिटिकेलि माने फैनांसिगौ आरो जोंनि बे BPP-आव माने इउथ BPP-आव बाहागो लाफैनांगौ आरो लागोन होननानै आं सानो आरो। दिनैसिमबो समस्ति दानाया जाफुङाखै। दा लाइमोन हिसाबै नोंथाङा मानि गोहोजों, सोरनि गोहोजों होनना बुंनो सानो? बेथ' फेल आरो एकदम फुल्लि फेल। दिनै 5 बोसोर बिसोरो दंमोन, बिसोरो दिनै 5 बोसोर थानानै दिनै मा मावदों मा मावाखै दिनै रायजोफोरनोबो जेबो फोरमाया। मा रायलायदों मा रायलायाखै दिनैसिम जेबो फोरमायाखै। दिनैसिम ना गावसोरखौनो माने थाबाय थाजानो लुगैदों नामा, इलेक्सन फाथिया, भिलेज नटिफिकेसन खामा, फान्डनि बेलायाव दिनै 13 कौटि बा 13.5 कौटियाव जोंहा मा जानो 10 लाख सुबुङा, 10 लाख BTC-नि बायजोआव 10 लाख माहारि दं जोंनि बर' माहारि। दिनै बे 13 करोड़ थाखायथ' जेबो जाया, बेखौ बिसोरो बुजिनांसिगौ आरो माने प्रटेस्ट खालामनांगौ बेनि बिसयै बिसोरो। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। दिनै जों इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन सनितपुर डिस्ट्रिक्ट कमिटि बेखौ जों दाफुंनो हाबाय। आगोलबो दङमोन, नाथाय एसे जोंनि सोद्रोमाफोरा दस्रा गुबुन गुबुन जायगायाव ओंखारलांनायनि थाखाय, दस्रा गावनि बेक्तिगत खामानिनि थाखाय बिथांमोना ओंखारलांनायनि थाखाय जों गोदानै आरोबाव सनितपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड बड' पिपल फेडारेसनखौ जोङो मोजाङै दाफुंनानै होबाय। बेजों लोगोसे जोंहा गोबां हाबाफारि दंमोन, बे हाबाफारिफोराबो दिनै बे मेलनि गेजेरजोंनो जों फोजोबलांबाय। दा जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै जोंहा मावनो गोनां गोबां खामानि दङ। मानो होनब्ला सनितपुरा ओरैबायदि मोनसे जिल्ला जानानै दङ, ना BTC-आव हाबजोबदों, ना BTC-नि बायजो BKWC बे काउन्सिलाव हाबदों। दा बे जिल्लाया मोनसे बिराद माने क्रिटिकेल, माने इनडिसिप्लिन जानानै दङ मानसिफ्रा। मानसिफोरनि गोसोआव दिनैसिमबो गोनो गोथो सोरजिगासिनो दङ, जे जों गमामायैनो BTC-आव थामारगोन ना जोङो BKWC-आव हाबगोन। दा बे खोथाखौ जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव जुदि खोमायाव जुदि होनो गोनां जायोब्ला, जोङो मोनसे आफादनि थ्रुयै थांनानै रायजो राजा बिथांमोनखौ जों फोरमायनो हागोन। दा बेखायनो जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि आफादनि गेजेरजों जों रायजो राजा बिथांमोनखौ जों बुजायनो सानदों जे बिथांमोना BTC-नि आन्दाराव हाबहैबाय, बिथांमोना BTC-नि जाबाय, आरो BTC-आव हाबै थालांनाय सुबुंफोरा बिथांमोना BKWC जिथु जोंनि BTC-नि बायजोआव थानाय जिथु काउन्सिल, बे काउन्सिलनि आन्दाराव थानाय बे माने डिस्ट्रिक्टआव बे हाबगोन। दा बेखायनो बेयो स्पस्ट जे जायफोरा BTR-आव हाबबाय बिसोर BTR जाबाय, आरो जायफोरा हाबाखै बिथांमोना BKWC-आव लासैनो
जोङो सोसननानै मोनसे फुल फ्लेजेड सनितपुर डिस्ट्रिक्ट BKWC नि आन्दाराव जोङो बेखौ दिनै दाफुंनाय जाबाय बेखिनियानो। जिहेतु BKWC आव गामि सोसननाया जायाखै मा फोरमायगोन? दा बेनि सायावनोथ' जोङो आसाम गभर्नमेन्टनो जोङो गोबां खेब मेम'रेन्डाम होबाय जे जा BTC नि आन्दाराव हाबबाय बिथांमोना BTC नि जाबाय आरो जा BTC आव हाबाखै बिथांमोनखौ थाबैनो BKWC नि आन्दाराव सोसननो थाखाय जों गोबां खेब जोङो मेम'रेन्डाम होबाय आरो बे बेलायै जोङो खोनानो मोन्दों दा बावैनो जोंहा सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बे मोननैबो जिल्लानि खामानिफोरखौ इतिमध्य आसाम सरकारा मावबाय थादों होननानै जों मोनथिदों। थाबैनो बे मोनसे थिरांथायाव फैगोन जे सनितपुरनि जा BTC आव हाबलांबाय बे BTC नि जाबाय आरो दा जा हाबाखै बे BKWC आव थानो हासिगोन होननानै मोनसे थिरांथिनि लामायाव फैगासिनो दङ होननानै जों मिथिनो मोन्दों। जिहेतु UBPO आरो एबसु दाख्लैसो थांनाय साननैसो सिगां जिहेतु धर्ना खालामदों BKWC गामि थाबैनो सोसननांगौ दा नोंथांमोननि बिबानाबो बेयाव गैयामोन नामा? नोंथांमोनाबो मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन हिसाबै नोंथांमोनाबो बाहागो लानो हागोन? नङा, बिथांमोननि एजेन्डाया BTC नि थाखाय, जोंनि एजेन्डाया BTC नि बायजोनि थाखाय। जोंनिया गोसोआ मा जोंनियाव BTC आव जुदि हाबाबा जों BTC नि बाहेरायाव जों लागोन। जोंनि एजेन्डाया बि आबसु UBPO नि एजेन्डाया मा जों मिथिया। बिथांमोननि एजेन्डाया BTC नि आन्दाराव सोसननाय। जोंनि एजेन्डाया BTC आव सोजायैफोरखौ जों BKWC आव लानाय। दा बेखायनो जोङो बिथांमोननि जा नाजानाय बे नाजानायाव जोंहा हेफाजाब दङ। जोङो थाबैनो जों डिसिसन नांगौ जे थाबैनो जुदि बे BTC आव हाबनाया जुदि हाबोबा थाबैनो बेखौ फोजोबनानै दा जोंनि BKWC नि थासारिखौ थि खालामनो थाखाय जों नाजाबोदों। जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों BTR एकर्ड खालामनायाव जायफोर दङ बिथांमोनाखौसो नारथ्रोदहरदों। बिथाङा BTC नि एकर्डआवसो बिथाङा गोसो होगोन होनदों, BTR नि एकर्डआव बिथाङा गोसो होआ। बेथ' सैथो बाथ्रा। एक्सुवेलि जा बिथांमोना एकर्ड खालामनानै लाबोदों बेवहाय हाग्रामा महिलारि बिथांनि जा मावनांगौ बे मावनांगौ नङामोन। दा प्रमद बर' बिथांमोना आबसुजों लोगोसे XNDP बा गासिबो ज' खालामनानै जितु BTR सुक्ति खालामदोंमोन बे सुक्ति मर्मे BTR दैदेनगिरि बिथां प्रमद बर'जों लोगोसे आबसुफोरा बे खामानिफोरखौ मावनानै फोजोबनांगौमोन। दिनै 5 बोसोर जालायलांबाय, रायजो राजाफ्रा अतिस्थ' जाबाय, जेबो इमप्लिमेन्टआव खालामनो हायासै। बे बेलायाव बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जिहेतु हाग्रामानि सुक्तियानो BTC, बिथाङा BTC सुक्तिनि दारैनो BTC आव थानाय बर' रायजोफोरनि लोगोसे BTR नि बायजोआव थानाय बर' रायजोफोरखौ बिथाङा समानै नोजोरै नायहरदोंमोन आरो बिथाङा बे BTC सुक्तियावबो दङ जे सिमा बारायनाय खोथाया BTC सुक्तियावबो दङ, BTR आवल' नङा। हे मर्मे बिथाङा लासै लासै खामानि मावलांदोंमोन आरो बिथांनि जा खामानि मावनाय बे खामानि मावनायफ्रा एस्टाब्लिशमेन्ट जायो। थाबैनो एस्टाब्लिशमेन्ट जानानै थाबैनो बिथाङा फोजोबो। BTC सुक्तिखौ एकर्ड खालामनायनि 6 माह उनावनो बिथाङा BTC सुक्तिनि प्राय 90% दफाफोरखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनो हादोंमोन। नाथाय दिनै BTR एकर्ड जा खालामदों बिथांमोना 5 बोसोरावबो माने 30%बो बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै बिथांमोननि सुक्तिखौ। दा बेवहाय डिफारेन्स दङ। हाग्रामानि बुंनाय खोथा आरो BTR नि सुक्तिनि खोथा गोबां डिफारेन्स दङ। प्रमद बर'आ फैलार नामा? आंथ' फैलार होननानै बुंनो सानो। मानो होनब्ला फैलार नङामोनब्ला बिथांखौ रायजो राजाफ्रा आरोबाव खेबसेबाव भट होनानै दैदेननानै बिथांनि BTR सुक्तिखौ गनायदों होननानै जों फोरमान जागौमोन। नाथाय जों नुनो मोनदों रायजो राजाफोरा बिथांखौ फेजेनबाय, माने BTR सुक्तियाव रायजो राजाफ्रा गनायनाय गैया, माने गोसोआव सन्तुष्ट गैया बे खोथा।